Good morning. Good morning. Udah nanti mah. Aduh. Udah nanti. Udah nanti. Mami, bah. Udah nanti. Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअफोर हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। जोंहा दिनैहाय फुजा होदों आरो बोसोर गोदानावथ' बयहाबो फुजा होखायो बर'फ्रा। ओमफ्राय जोंहाबो दिनै होबाय। फुजाया जोबखांबाय आरो आं फुजा होनायखौ भिडिअ लानाय जायाखिसै। ओरै फिसाजोजों थाबायना एसे बेस्थ' जानाय जाबाय। हारसिं दोनदो दा उन्दैद्राय नालाय। फुजा आरि होखांबाय। ओमफ्राय दा जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो आरो माने संनाय खावनायनि आरो दाउ फुखांबाय आरो दाउ फारौ फुजा होनायनि सावनानै दा गोदाबाय। ओमफ्राय हासबेन्डआ दाउ बयलारबो लाना फैबाय, अमा बेदरबो लाबोखाबाय। मैया माखासे लाबोदों, ओमफ्राय दिनै माखासे लाबोबाय आरो मैयानिखौ एसे फोरानस्रोनानै दोनदों। दा दाउ बयलार आरिखौ हासबेन्डआ गोदाजोबसिगोन। ओमफ्राय माजों संनाय जायो बिदिबा नायलांबाय थादो। बादों इब्रिगासिनो दिनै मामि अबेथिं इब्रियानो थाहैगोन मानसिया मामि Papa kulumba, देलायनाया गैला फुनदेरैनो पाउडारासो खारजोब्बाय। Gadanni kita ini lah. Hai. Kembali guys dari pizza. Babai nih sana. Oमफ्राय आङो किटचेनाव फैबायनो खेबसे बेदर एवखांबाय बोनै आब'आ। अमा बेदर बे मैयानि फोरानस्रोनानै दोननायमोन आरो। ओमफ्राय नै बियो सबाय रुनानै दोनबाय, समबार होथ'वाखै। ओमफ्राय इयावलाय मा दं? बुट रुनाय, बुट मटर। ओमफ्राय नैबे ओंखाम आरो ओंखाम एसे संग्रोबाय आरो दा सोरबा उखैयोबा जाग्रोनो होननानै। ओमफ्राय नै मैथा सामब्रामाबो रेडि। ओमफ्राय नै बुट मटर सोमनानै दोनबाय। बेखौ लाब्रायाव एसे होगोन आरो। लाब्राया जाहैबाय नै आलु लेस्रा, ओमफ्राय बे मटर बुट लाब्रा जागोन। अमा बेदर माखौ गोदाखो? ना बिदै थांगोनखौ बेयावनो बेदर गोदायोब्रा बेयो। सामब्राम आरियासो हायो मालाय। सामब्राम बानलु नायाबो एसेल'थार। एसेल'थार पिस मोनसेबो गोलैनाय नङा। नै
दाउ बयलारखौ सावखांबाय फुखांबाय नैबे फारौ ओमफ्राय दाउ फुजा होनायनि गोदाखांसिगोन आङो दहाय गोदानानै आखाइ मुजाखौ लाफैबानो जायोमोन लायदोंना फुङाव अमा बेदर एवबाय सिजायबाय मामि मोदानदोंसो दासो उन्दुनानै सिखारदों नै बे सबाय सबायनि बेदरखौ ओइ हरदों बावसिगोन लाब्रा एवनानै होसंहैसिगोन होजोबगोन बेखौ ना बिदैमोन जोबलायबाय बेलाय मा बुस्थुथाय दाउ बयलार आलु मोनालायबाय बे दाउ बेदर फारौ भाजा बे आंनि बानलु गैयि नैबे अमा दहाय एवनाया गैला जोब्बाय अमाया बेथिंबा मा दंबावोथाय लाब्रा लेस्रा आलु मटर नैबे सबायजों दाउ दहाय सानाव संनाय बियो दा बाथा खालायबाय जाथ'वाखैनो दाबो रावबो ओरै मा दं जेबो गैया नैबे मैथा बाथोन बुद भाजा रुनाय हरदो मालाय लाबोदो आं